हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। जे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय जेबि फिल्म प्रडाक्शन एबा जाम्बि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजोंहाय जे माखासे सान सिगांहायसो सायखं आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअआ रिलिज जादोंमोन दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे आबुं बर' सावथुनखौ गोबां मानसिफोरानो नायबाय जानांगौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट पार्ट बा पार्ट 2 भिडिअखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोरानो एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे नेक्स्ट पार्टखौहाय आंबो नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाना दं दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि कमेन्टनि गेजेरजोंहाय गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थादों दे लोगोफोर सायखं आबुं बर' सावथुननि नेक्स्ट पार्ट बा पार्ट 2 भिडिअआ माला फैगोन आरो माब्ला हगारगोन, मानो दाबोनो हगाराखै होननानै। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनि भिडिअआहाय माबायदि रोखोमनि जायो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर सायखं आबुं बर' सावथुनखौहाय आं नोंथांमोननिसिम रिलिज खालामना होनाय जाया दे लोगोफोर आरो आं होनो हाया दे लोगोफोर। आं ओरैनो नोंथांमोननिसिम आपडेटल'सो खालामना होयो। जेब्ला भिडिअफोरा रिलिज जायो अब्ला नोंथांमोना गासैबो नुनो मोनखायो। स' लोगोफोर सायखं आबुं बर' सावथुन पार्ट 2 भिडिअनि बागै दासिमबो जेबो आपडेट मोनथ'नाय जायाखै दे लोगोफोर। जेब्ला इउटुबनि गेजेरजोंहाय रिलिज जागोन अब्ला नोंथांमोना गासैबो नुनो मोनगोन आरो आंबो भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननिसिम आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।